Good evening all. आङो दिनै लाइभ फैनाया लाइभथ' नङा भिडिअ लाबोनाया बेनो दा जितु माबायाव मा होनोमोनलाय बेखौ फेसबुकआव जितु आंनि सोमोन्दै जाय मानसिफ्रा शेयार खालामगासिनो थारमाने बे बुस्थुखौ आं बुंनो सानदों आरो थारमाने नोंसोर आंखौसो बिराद मोजां हाइलाइट खालामना होगासिनो एन्ड थेंक इउ सो माच अल थेंक इउ सो माच आंखौ हाइलाइट खालामना होनायनि थाखाय दा खोथाया जाहैबाय जाय माबाजों जेनेबा फट' भाइरेल खालामगासिनो बेखौ भाइरेल होना एक्चुअलि भाइरेला माखौ होनो बियो सोरबा मोनखोमानाय बहाबा मोनखोमादों मादों बिदि नङा बेखौ अलरेडि आंनो स्ट'रियाव होनानै लाखादोंमोन नालाय नो इसुस नोंसोर बेवहाय जोलन जानानै नोंसोरो मेगन सानानै होदों मादों जेबो आं बेखौ माबा साना बे जाहैबाय आङो अलरेडि स्ट'रियावनो आंनो होनानै लाखादों स' नोंसोर जेसेबांखि नोंसोर माबा खालाम स्प्रेड खालाम नोंसोर माबा खालाम शेयार खालाम इट्स रियली गुड फर मी ये मेरे लिए बहुत अच्छा है आंखौ हाइलाइट खालामदों बास थेंक इउ सो माच अल बियो भाइरेल नङा बेखौ जास्ट आंनि स्ट'रियाव होनानै लाखादों नंगौ जों रिलेसनशिपआव दङ खोथाया बे सिदा खोथा नोंसोरो बेवहाय मा होनदों नों मा होनोमोनलाय बेखौ समाज फोसाबग्रा ओरैबायदि गावनि ओरैबायदि माबा भाइरेल जादों मा जादों खोथाया बे नङा दिनै मा थास' बिबार बायदि जाजानो लुबैदों नामा आरे बाबा बेयो मोनसे किसिंसो बे मोनसे किस खालामनायसो बेवहाय खुनु सेक्सुवेलि खुनु जेबो माबा गैया हो बेवहाय माबा मोनसे किस खालामोबा दे बेवहाय समाजनि मोनसे गाज्रि माबा जागोन बे नङा जेबो नङा बेखौ गासिबो लाभ एन्ड काइन्डआव इउज खालामनो हायो जेबो नङा किसआ जेबो नङा लाभ एन्ड काइन्डआव जों बेखौ गासिबो जों बेखौ इउज खालामनो हायो जेबो नङा नाथिं नोंसोर बेखौ गाज्रि मोनसे माबाजों थारमाने नेनानै दंखायोमोन नामा आंखौ जन कार्जिखौ नेनानै दंखायोमोन नामा जे माब्ला मा ओंखारो बेखौ पुरा माने एकदम बिराद गाज्रि माबा खालामगोन मागोन होननानै बिराद नेनानै दंखायोमोन नामा नेभार नोंसोर जेबो खालामनो हाया आंखौ नोंसोर आंनि मोनसेबो बेकग्राउन्ड बा इमेज जेबो गाज्रि खालामनो हाया मिथिबायना जनआ जनखा जननि जायगाखौ रावबो लानो हाया मिथिबाय नोंसोर आंखौ मा साननानै नोंसोर स्प्रेड खालामदों नोंसोर लिक माबा खालामदों बा शेयार खालामदों बे नोंसिनि खोथा खिन्थु बेखौ आंनो स्ट'रि होनानै लाखानाय स' नो इसुस खालामबाय था नोंसोर बिन्दास खालामबाय था शेयार खालामबाय था आइ डन्ट माइन्ड खालामबाय था जेबो नङा थेंक इउ स' माच